भिडिअआ जागायबाय नैबे हाबायाव लानायमोन गोबां खस्थ'यै आं एडिट खालामफिननांबाय मानो होनब्ला बिनि र' क्वालिटिया बिराद गिदिर लोगोसे आंजों दङ प्रिटिजों आंजों नैबेयाव रायलायनाय थायोमोन नैबे भिडिअखौ नैबिसोरलाय सोर आंनि फंबाय बे आंनि बियादै सोरबा टप होदों नैबिसोर जोंनि गामिनिनो दादामोन आदसा थ' सब खोथाखौ दोनथ'नानै जोङो माब्ला फार्स्ट लोगो मोनलायामोन मा डेटमोन मा इयारखौथ' बुजिबाय र' आयु आरे कुइसना बिदिसो नामा 2023 दाउसानि बायदिसो रायलायबाय सासे खोनायासैनो आं अमा बेदर गोदानायखौ नायै नायैनो साउन्ड दाबिं होयै आच्छा 2023 आवहाय लोगो मोनामोन ना जोङो आच्छा 23खौथ' मिथिबाय दे 2023 नि मा मान्थ मा डेट आगस्ट मोनलै 2023 मा होनलांखोथाय अमा बेदर सावनायखौ नायै नायैनो रायलायनायानो जायाखैमोन अमा बेदर ना होखादों नालाय गुबुनफोरनि आंनि फंबायफोर 2023 मायथाइनि 23 आगस्ट'आव फार्स्ट लोगो मोननायमोन बिथांजों एसे बावबायसोमोनदां ओमफ्राय हाबानि प्रिपेरेसन बे फार्स्ट मोनानिमोन आरोना मोनायावहाय अमा गोदानायाव ना ओमफ्राय बिसोरो गामिनि बिसोरो आच्छा बिसिना गामियावहाय मिक्स नालाय एसे ओमफ्राय बै सोरमोन खर' फुननाया थांग'बाय नैबे ना हादोंना बहाय ओमफ्रायहाय बिसोर ना गोदानाया ओमफ्राय आगस्टनि दै बेखौ दोनथ'बावदो आगस्टनिफ्राय माला रायलायजेननाय सुरु जायामोनलाय नाम्बार लांजेननानै इउटुबनि सोंनो सेप्तेम्बरनि लास्टजोंसो रायलायनाय जादोंमोनदां अमाखौ नुवाखै माबायदि थिखांदों सासे नोगोद सावनानै जाखादोंमोन बियो गावनि हाबायाव जाफेरा नैबे ओंखाम जाग्रानि साइडनिखौ लादोंमोन नैबे डेक'रेसनमोन बेयो बेबायदि आरोना गोबां सोंहरदोंमोन हाबायाव बेसेबां एक्सपेन्सेस जाखो बेखौ गाव खुंबानो मिथिगोन बे आइटेमनि सायावसो थाङो नों मा जाग्रा माबायो रावबो एक्जेक्ट बुंनो हाया बाजेट जोंनाबो डेक'रेसनावहाय बहुत थांदोंना डेक'रेसन मेन ओमफ्राय जाग्रा नों आइटेम होनायनि सायावसो बारा थाङो खायफा सोंहरदोंमोन दाख्लैफोर जोंनि बेंगलावहाय ओमफ्रायहाय मोनसेजों जायाना जोंनि बेंगलावहाय माने नाया मास्ट थाखानांगौ आरो बोरमा ना बेफोरो मास्ट थाखानांगौ आरो अमा बायदिसिना बिसिना माबा माबि थालायलाङो ओमफ्राय नैबेखौथ' बे फाथायानो गैबावामोन हौवा गोदाना होनांदों मानसिखौनो मोनासै नालाय एल'ग्रायाबो बे बेनार होनायाव ओमफ्राय थांबाय जोङो बिनिफ्राय आरो थांबावदों जोङो नैबेयाव बेखौ दोनखांबाय क'क्राझाराव बानायदोंमोन आं नैबेखौहाय बिराद मोजां बानायबाय आदामोनहा जोंनि हाबायावहायबो आसामावनि बादि मा होनो अनलानि आइटेम दोनदोंमोन आं मोनजानायासै खिन्थु बै फ्लेक्सखौ बाथौआव बानायदोंमोन बाथौ ओमफ्राय नैबे डिरेक्सन बानायदोंमोन लामाया बिराद टार्निं ना बिसिनि न'सिमाव सोरबा फिदिंना दोनना हैयानो उल्था डिरेक्सन होनानै फिदिंनानै दोनदों सोरबा होलांजोब्बाय उल्था ओमफ्राय थ' जों मा ब्रादार एल'ग्राया बिराद सापर्टिभ गिदिंफाबाय ओमफ्राय बे फुङावनोमोन आरोना जों बानायनाय सान ओंखारहांबा हौवा गोदाना हाबानि टाइम जालायबायमोनब्रा बेयो ओमफ्रायहाय दोबाय थायदों नालाय रागा जालायबाय आङो ओरै फास्टरफ्रा फैनानै सोंफैबाय नालाय रेडि जाबाय होननानै हौवा गोदानानोसो गैया थ' नैबिदि बेनार होदोंमोन आरोना जोङो डिरेक्सननि थाखाय फिसा बानायनानै होमब्ला बेयो दावराव खालामहरगासिनो बिबारानो गैया बेना लाग्रा आखायाव आंबो फात्ता गैला आंनावबो बिहराखै नैबे फ्रन्ट गेटनिमोन आं बे सायाव नाम लिरबावनोसो नागिरदोंमोन ओमफ्राय स्पेसखौनो दोनासै टाइमबो थोआसै बानायनो मोनायाव थार्मकल लाबोलायखादोंमोन आङो ओमफ्राय नैबे मा होनोमोनलाय बे जायगाखौ थाग्राया
रिसेप्शन जेरावहाय जिरायग्रा रिसेप्शन जायगा माने बावलायलांबायलै मेलेमावनो फैला थ' बेखौहाय फकास खालाम लादों आरोना राहुल दास बा राहुल आदा उदालगुरिनिमोन केमेरामेना थ' इडिट खालामबाय नैबेखौ आं जेने थेनेसो बरननो हाबावो डेक'रेशननि बे बिबारनि आइडियाफ्रा गाथेनो आंनि चइस जोब बेलेसर बेयो फंबायसो आदसा थ' भिडिअ'आ र' फाइलमोन फुरा बियो 8K क्वालिटि निकन Z9 जों लानायमोन खिन्थु आं बुहुत फिसायाव बरननांबाय स्पेसबो थोला ओमफ्राय लेपटपावबो इडिट खालामना हरबाय बख'नो बिराद जारला जाबाय आंहा बिराद गिदिर जिबि बानायना हरदों बेयो ओमफ्राय वेबसाइटआव आपल'ड खालामनानै फिसा खालामनानै बख'बाय आं बे भिडिअ'खौ ओमफ्रायसो दा नोंथांमोननो देखायनो हादों नै डेक'रेशना मोजां जादों अबेनिमोन बियो मोजां जादोंमोन आंथ' मिथिला डेक'रेशना जोंनि खाथिनि गामिनिनो बिराद रायज्लायनानै बेचारानाथे बहुतनो हेल्प खालामदों बियो माने जेसेबां एमाउन्टआवहाय बिसोरो डेक'रेशन खालामबायो बिनिस्लायबो अनेकथा खमावहाय बियो आंनोहाय होदों डेक'रेशनखौहाय माने आंबो रिक्वेस्ट खालामबाय एकदम ओरैबादि एनिथिं एमजे लिरनामोन होनदों आं मानो लिरदों होनोब्ला खायफा आंनि रियेल नामखौनो मिथिबावा दिनैसिम खासफ्रानो ओंखायनो लामाफ्राव आन्दायगोन होननानै बे बेनाराव लिरनायमोन बिसोरलाय सोर बिसोरो मणिपुरिफोरसो आदसा ओमफ्राय नैबे बेयो आंनि बेवाइ आदसा बेवाइ मा जाबोदोंलाय बाबुआ मा नाममोन ओमफ्राय बाव मा लाबोदोंमोनथाय डेक'रेशना बेफोरबायदि बिबार होयोबा मोनायाव बिराद साबसिन नुयोमोन मोनानि क्लिपखौ लागोना लायाखैथाय दा लास्टसिमावसो नुलांसिगोन जोङो नायोब्ला थ' सिनेमेटिकआव लादोंमोन बियो ओमफ्राय सेन्देल थिखांनायखौ दा लास्टाव नुबावगोन र' माबोरै सेन्देल लाहोदों बे आंखौ बे लाइटनिंआ उननिखौ मोजां सावनो बिसिना बेमपाथिया मोनसे बोरै दामोमोनलाय मोनसेल' दामो केसिय' दामदेरोना बिसिना बेब्रे खिन्थु थिगानो दला मोननैसो लाबावबा हिट गोमबावगौमोन बे आरोना ओमफ्राय नै मेकआपा सासेना माबायदि मोनखोथाय मेकआपखौ माबायदि नुदों नालाय मासे गाज्रि आयौ माने कमप्लिट जायाखैमोन बेयो कमप्लिट जायै समावलाय बे मेकआपखौ खननै बानायनो लादोंमोन ओमफ्राय बेसारा बानायजानोनो मोनासै ओरैनो फैसाल' हरनांबाय सामहाव खनसेखौनो जेने थेनेसो टाइम बारजोबखाबाय माबायदि नुदोंमोन नालाय आंथ' जालालै जिरायफालासो सानदोंमोन आं ओमफ्राय उनावहाय बे दसे गिर्जा जाबाय गिर्जानि उननि भिडिअ'सो बै रिसेपसनाव आं गामसा गानगोनलै होननानै गामसा गानथाबखानाय आरोना आं दा देखायगोन र' नोंथांमोननो बे सोरमोनलाय दानि थांनाय कट गाननानै आंनि बिफा ओमफ्राय बेलाय केमेरामेन उदालगुरिनि देन्जार ओमफ्राय बे नोंसिनि माबानि गिर्जानि मानसिफोर बै उननालाय बेबो बे मादै बेयो ओमफ्राय नैबे बेयो आंनि मामा आंनि आमाय असे आसामनि ना औ गोबाङा मिथिया जानो हागौ आंनि मामिया खिन्थु आसामनिनो आंनि मामा आंनि मामा माने आंनि आनैनि हासबेन्ड बेबा सिनायहां सोरमोनथाय नैबे आबौआ नै आबौ मोनसिं गोबाङानो मिथियो जानो हागौ सिनायोबो जानो हागौ आसाम माने सिगांहाय बेयाव सिलिगुरियावबो थाबाय नेपालावबो थाबाय मिसनारिमोन आरोना दा आसामाव दं बिसोरो माय गड मोजाङानो फैसाबदों बायदि मोनबाय आंनि हिसाबाव आरो आंनो माबायदि नांगौमोन होनोब्ला फट'फोरखौहाय नायलाय आंखौहाय माबा बेलथायहांनो फुथुल फसंना दोननाय बायदि नुदों आंनि बाबानि लोगोफोर आदसा नैबे जानाय टाइमनि आंथ' नुहैयासै माबायदि जाखो जानाय लोंनायफ्रा
अनला जानो आसा थाबाय आंबो ओमफ्राय आंनि आफानिखौनो अनलाखौ मोनजायासै ना अनलाखौ नों मोनजायासै रानग्राखौबो जों एक्सट्रा लादों नैबे ना बबेनिमोन बिसोरो बिसोरबो जोंनि गामिनिनो खाथिनि गामिनि बिसोरो केटारिं ग्रुपखा केटारिं ग्रुप बिसोरबो नै आसामावनि गाथोनबो नै आयंमोन मामिनि नै बिसोरो गामिनि आंनि आनै आबैमोन बिसोरो आसामावनि आबै आब' आंनि आयंनि फिसाजो हाथायानो गैया फिसाजो बियादै रज'फिनगोन नैबे ओमफ्राय रिसेपसनमोन ना बेयो रिसेपसनावहाय आं होबाय गानफिनबाय आङो ड्रेसखौ थाब सोलायनानै बेबो मेकआपबो लास्लाबफिननो मोनासै जेबोनो साजिनो मोनखाखै दख'नाखौनो गानस्लाबनाय होनो बबाव खैमोन आरे सोर हाबायाव खननै खनथाम देलायनो चान्स मोनबाय थायो मानसिफ्रा नेबाय थायाना खुलुम आंना सिङानो साजोबदों बस सयथिबो आयो बापरे खुलुमफेरैनि बेसोरो गाथोनो मामिनि मानसिफोर गोजाना बे दानि सिगांनि नुनायफ्रा आसामनिफ्राय चिरांनिफ्राय बहुद गोबां थांलादोंमोन ना बाबानि मानसिफोरबो दङ बाबानि बिमायफोरबो एक्चुअली माने गावनि मानसिफ्रानो बिराद गोबां दङ जोंनि आसामावहाय गोबाङा जानो हागौ मिथिया मेचिं जाबाय दख'नाजों बिनिजों आंना आर'नाइ खानाय ओमफ्राय आर'नाइ गस्लाया आसामनि क'क्राझारनि मस्ट पपुलार टप जिजिरि दखाननि मादै सुस खालामना हरनाय गावनि दखाननिफ्रायनो गाव हरनाय बे मादैया हरनाय मादैमोन आयंमोन गोजा गाथेन मामिनि बिब'फोर बिनानावफोर थ' बिसिना माइरंबो सारो बेंगलाव गोगोम माइरं सारदों खर'आनो बुंजोब्बायमोन आंहा नैबे आदामोन गोबां सापर्ट खालामफैदों बिसोरबो फैनानै उदालगुरिनिफ्राय उदालगुरिनि आदा गेवलां ओमफ्राय बे रिसेपसन टाइमावमोन आरोना खुलुमनो आखाइ आथिं रुबायजोबदों हिन्जाव गोदाना नायलाय मा मबाइलाव नायो बेलाय जालायथारदोंमोन बे गोसोआव बिदि मोनखादां आं मानसिफोर फन हरगासिनो आन्दायनानै आंनि कलिग बे सिनियर दिदी आच्छा बिसोर सोरमोन बिसोरलाय आंनि बिनानाव हाबा जाबाय बिसोरबो दानि थांनाया खिन्थु बिनानावजों बेवाइजों हाबा जाबाय बेबायदिनो ओमफ्राय दसे नेबावबाय लास्ट क'क्राझारनि आलासिफोर माखासे लास्टावसो फैदों दिनै बिसोर आंनि बावदों बिबै लेंफ्लांदोंब्रा आंहा बिखुनजोखौनो बिबैलायसोलाय होबा मिनिनाया ओमफ्राय नै बिसोरो मादै जिजिरिमोना दासो लेटलि फैनायमोन आरोना बिसोरो लास्ट जाफैदों लामा आन्दायनो ओमफ्राय अनजालि बड'सा मेदाम गासैबो ओमफ्राय नैबे फिसाला मादै जिजिरिनि क'क्राझार पार्टि जोंना थ' नैबे आदामोन ओमफ्राय उनावसो होंगो दोंगोलै फार्स्टआवबो बिराद खुलुमनांबाय उनावबो जिबनाव हाबा नालाय नै ओमफ्राय बबाव लेंलांखो हाखु दाखु हिन्जाव गोदाना मोदान जोबलायनाय सान हाबहांमोन बियो सानसेट खाथियाव ओमफ्राय माइरङा नुवाखै बबावबाबो जोबला दै दंना जोंनि न' खाथियावहाय बिराद मोजां नुयो माइरं मानो सारो जेनेबा नोंसिना माइरं मा नियम दङ माबा नियम दंलै आं मिथिया ओरैनोल' सारो खर' खानाय हाबजोबदों आं इदिखौ मिथिया खिन्थु होयो बिदिनो लोखि सास्रिनाय जायो आरो नैबे सिनेमेटिक लादोंमोन ओमफ्राय थाबायनाया दख'नायानो गलांजोब्बाय ओमफ्राय सासेना हमथानो Oh my god थ' भिडिअ'आव माबायदि जादों नोंथांमोनाबो एसे कमेन्ट होनो हागोन माने जोंथ' मिथिला राहुल दानि क्लिक खालामनाय बेयो केमेरायाथ' बहुद दामिमोन Z9
नाथाय माबायदि जाखो खेबनायफ्रा कमेन्ट होनो हागोन आरो सोरनोबा नांगौबा कमेन्ट होबानो जाबाय आं रायज्लायनो हरनो हागोन थाङो बेसारा थिखांनो हाथारदोंना नोङो होनदोंलै आंखौ हागोन हायाखैमोनलाय बेसेबां गोबाव थिखांदों सों एक्चुअली आं दख'ना गाननाया जायाखैब्रा बेनिखायनो आंखौहाय लुथुर फुथुर गित्ति नुदोंना दख'नाया गजोब्बाय औ गोबाङानो आंखौ माने खाथियावहाय मोगथाङाव नुला बुंखायो माथो मानसिया रानथेंसो फट'आवहाय केमेरायाव गिदिर नुयो होननानै सेन्देलाव नै खुसिथारमोन नोङो खुसिथारमोन आच्छा जिबनाव हाबा जानायखौ खुसि जायाखै आरो जोंना आरो हायना हटेलनि आदामोन मालिक आदा बिक्रममोन गासैबो ज' लैहोर ब्रादारमोन लास्टावसो बिसोर मोनालायबायमोन फैनायानो मोनाखाबाय आरो थांफिननायावथ' खम मोनालांदों थ' बेबायदिमोन आरोना जोंना भिडिअ'आ माखासे फुटेजखौ लाबाय आरो 1 आवारनिबो बारा फुटेज दंबावो बिराद बुरजा बेखौ दासिमबो आं लाजोबनो हायो बिराद गिदिर फाइल थ' लास्ट फट'मोन नामा बेनो मा लास्ट फट'मोन अनजालि बड'सा मेदाम जिजिरि मादै बिसोरो बिजावजालि जाहैबाय लैहोर लैहोर ब्रादार हनै गासैबो एक्टर नुखादोंलै बिफाखौ आयौ नैबे लास्ट क्लिकमोन होखादा खोमा बोनाया नैबाव आयै मा साननानै बोआमोनलाय फट'सो सोदोद जादोंमोनब्रा आखला सोलायदो होननानैसो बोदोंमोनब्रा नों बावदो औ आखला सोलायदो दि एन्ड रायजोफोर